हौवा हिन्जावनि गेजेराव एसेनाबो दावराव जानाय फैयोना सन्देह खालामलायनाय जायो ओमफ्राय आंथ' इदि खुलुमबाय रायजोफोर दा आङो न'आवनो दङ ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोननो मोनसे गोनांथार शेयार खालामगोन जोंनिनो सासे बियादै आंनि न'आव दंफैयो नै दा मोनसे फेसबुक पेज खालामदों आरो नै बियादैनि नामावहाय ओमफ्राय जोबोद गाज्रि पस्ट होनायनि दङ बिनि फेसबुक पेजावहाय हाबा जानायनि ओमफ्राय बिदिनो फिसाया नुनानैहाय एसे दावराव दावसि हौवा हिन्जावनि गेजेरावहाय बोराबलायनाय जादों आरो दा बेखौनो एसे फोरमायनो नागिरदों बियादैया नोंथांमोना खोनासंलांदो माबायदि शेयार खालामदों होनदों फटकआथ' जा गाज्रिनो ओमफ्राय आं दानजानो लुबैदों आरो पस्टआ गासिबो आं गासिबो दिन्थिजोबगोन फट' मा नोंनि गासिबो फटकआ आंनि नै आइडिया बेनो नायनि फट'आव देखायनि नै बेनो आरो नामा हायोब्ला रायजोफ्रा बयबो सार्च खालामनानैहाय रिपर्ट हो बेखौहाय बे आइडिखौ बेन जानाय बायदि नैयाव थुनानैहाय रिपर्ट मारिनानै होब्लानो जाबाय माने मालायनि फट'खौ लानानैहाय बिदि गोदाव सोराव भाइरेल खालामना जायोना बिनि गोजाननि फट' मा गासिनबो बे मानसिया नैबेनो आरो ओमफ्राय आं सिनाया आरो रायजोफ्रा एसे बुंनानैहाय दानना होनो थोन आरो आंनिबो उसुबिदा जायोना एसे नैबो नायदो गासिनबो बेखौथ' आं दिन्थिनोबो हानाय नङा ओरैबायदि गाज्रि पस्ट होनानै दं बियादैया हाबा जानाय नालाय ओमफ्राय दा फिसाया नुहैनानैहाय बोराबदोंनो आंबो दानजानो लुबैदों आरो जाय मानसिया इदि फेसबुक आंनि खुलिनानैहाय आंनि फट' होदों बेखौ आं खावलायो अननानै दाननोला मोजां जागौ आरो आंबो मोजां मोनगौ आंबो हाबा जानाय मानसि ओमफ्राय आंनिबो फिसा दं फिउचाराव एसे गाज्रि सानजानाय जायोना मानसिफोरजों पाब्लिकफोरजों आंनि फेसबुकआ आलदा दंखायो आंनि जुमुना बसुमतारी आं बेखौ सालायो ओमफ्राय आं मानसिखौ सिनाया जेब्ला आंनि फिसाया दहाय आइडिखौ हरनो होमब्ला आं आन्दायलायबाय आरो सोर बे मानसिया होननानै हौवा हिन्जावनि गेजेराव एसेनाबो दावराव जानाय फैयोना सन्देह खालामलायनाय जायो ओमफ्राय आंथ' इदि नङा बेखौनो आं खावलायो आरो जाय मानसिया खुलिदों मानसिखौ आं दानजानो लुबैयो बेनो आरो आंनि रिकुवेस्टआ नोंथांमोना बेसेबां हायो बे फेसबुकखौहाय रिपर्ट खालामबानो जाबाय जाहाथे गावनो हारसिं बेन जायो बेथ' दाननाय नङा बायदि मोनखादां मानसिखौबो सिनाया सोर गावनि मोनसेबो फट' प्रफाइलबो गैया गासैबो नैबे बियादैनि गोजा औ ओमफ्राय मालायनि प्रफाइल दोननानैहाय बेफोरबायदि गाज्रि पिकचारफोर शेयार खालामबाय थायो आरो बे मानसिया गासिबो फेसबुकनिफ्राय आंनि फट'खौ लाखिजोबदों आरो इयो आंनि फेसबुकआव हाबनानैहाय आंनिल' नङा आंनि मादैनिबो दंमोन सासे बिदिनो जों मालाबा फट' लालायनायनि आं हगारदोंमोन आरो फेसबुकआव बेखौबो इयो हगारदेरना होदों ओमफ्राय बेबो नुला गाज्रि साननाय ना बेखौनो आं खावलायो आरो दानलानो जाबाय अननानै जाय खुलिदों बेनो आरो दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दा बिदिनो गोबां मानसिया गुबुनखौ बायदि खालामनानै ससियेल मिडियायावहाय बदनाम खालामनो नागिरो बेखौ नोजोर बोनानै दा बेबो नुवाखैमोन माने बिनि बिसायासो नुहैग्रोदों नुनानैहाय दा वाट्सएपआव हरनानैहाय माने हिनजावखौसो पारमिसन होदों बेबायदि खुलिनो होननानैहाय रायहरदों नालाय बेनिखायनो दुखु मोनदों आरो दा रायजोफ्रा बेसेबां हायो रिपर्ट खालामना जाबाय बे फेसबुकखौ नोंथांमोननिबो मालाबाफोर बेबायदिनो शेयार खालामनो हागौ बे फेसबुक पेजावहाय बेनिखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जानानै बे पेजखौ रिपर्ट होब्लानो जाबाय